नायथावथाव हिमबतक खालामनानै बिसिंतै कानमुं चुमुं बाइखे तिप्रासा गरन बाय तिनि पालाय जाखा बिश्रामगंजआव फिलसारा सिचार महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि आसायमानि साल किफिलिमानमानि साल टीयूकेएस बिश्रामगंज डिविजन कमिटिनि साक्थार मुंबाय संजाजाग सालनि पान्डव डिविजनल सेक्रेटारि प्रसन्न कुमार देबबर्मा डिविजनल चेयरमैन नारायण देबबर्मा ताई डिविजनल ऑफिशियल सेक्रेटारि सुखदेव मणि देबबर्मा खबै केशियार बिनय देबबर्मा ताई कोनी आदम रक नि मानजों मुंबाय और सालो जाखा महाराजा बीर बिक्रमनि आसेमा साल ताई चामुं काहाम फल फकला रकबो बागजाखा बिश्रामगंज साखाम नगरगो जुदा जुदा सामुंबतानि बिसिंति पालाय लेखा बर बुवाग्रा बीर बिक्रमनि आसेमा साल गोथार गै गोथार सामुं रक बेलाइके हामबाय विशेषके सिनि तिनिनि ओ मीडिया बंधु संनो ताई जों तिनि बुवाग्रा महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि 118तम आसायमा साल बिसि बुरुम बुरुमनो जों बिश्रामगंज टीटीए तथा त्रिपुरा ट्राइबल एमप्लॉय एसोसिएशन टीयूकेएस त्रिपुरा जाति कर्मचारी समिति बिश्रामगंज डिविजन निङैनाय जों तिनि ओ बिश्रामगंज पीएचसी हॉस्पिटल जों साख हाइमेंनो सिनि जासुक तै सोंबांनो फलपकरा बाखा और संग सुबाका औरनि सिनि स्टाफ मैडम डॉक्टर ताइसिन ओ नार्स सं बंनो पाइफ्ले हामबाय इनके अबन बागैनो जों बिसि बुरुम बुरुम हाइतिनि बर गुसुङो गाहामगो सुबाखा अब हायनो जों टीयूकेएस निङैनाय सारा त्रिपुरायावनो जों तिनि साख हाइमेंनो ताई गोबांमा प्रग्रामबो तांतैजाक अबन परे जों बिनि आसेमा सालतै जों केग्रानाय आबन परे हखम दावनके पलायनाय आसंनो हामबाय सिनि बलो दङ सिनि टीयूकेएस बिश्रामगंज डिविजननि एडवाइजर चेयरमैन ताई सिनि एजीएस ताई वाइस प्रेसिडेंट ताई अर्गेनाइजिंग सेक्रेटारि जतन और टीयूकेएस नि डिविजननि आदंरक आंनि सिनिमुं आं बिश्रामगंज डिविजननि टीयूकेएस नि सेक्रेटारि विशेषके तिनी नि सिनि महायनि मेसेज जोंनाय बुवाग्रा जेवान संमानि बो त्रिपुरानो कायसा मॉडर्न सामनाय आबाहायनो आं मेसेज होनाय ओ त्रिपुरा राज्यनि जत्त ताहुक संनो बुवाग्रा वानसं हायनो जों ताई कायसा बाय ताई कायसा हामजाक लायनाय खाकजांमानि ताई बातित्व बुट नारगैनाय जों त्रिपुरानो नायथक ताई कचांखे तिसेमाना बागैनाय आं विशेषके नतुन प्रजन्मनो अबनो कबंनाय अब तो जों विशेषके बरकनो जों अबनो कचानाय ता गोबां मा उमो दङ लामा दङ ता अबन थेके काटिना बागैनाय ताबुक सिनि बिश्रामगंजबो आबहाय सिनि ओ जे ताबुक जे सरकार त्रिपुरा चालंनाय बर बाहानि वान सकजाक अबनक जिरो टलारेन्स खायना बागैनाय इनके जतनो तिनि साला आं कबंनाय जाराक मा फां तंनाय रंनो बंनो स्राय रंनो बरक मकल नि बिसिंगो बंनि खबुतना बागैनाय ता गोबां मा महाय जों सुरु त्रिपुरा सिमि अबतो सारा जागान करंजाक अबन बागै विशेषके माफा ताई बिनि गार्जेन रंनो ताई बिनि गाना गिनि तंनाय रंनो आं कबंनाय कायसानि देराखे नि गानानिबो देरनाय अबनो बागैनाय सोंगियांना बागैनाय अबनो कबु